1, 2, 3. Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय खुलुमबारा ओमफ्राय जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ माने चेलेन्ज भिडिअ आरोना जों सानैनि फानि चेलेन्ज भिडिअ फानि टाइपनि ओमफ्राय बे चेलेन्ज भिडिअआ मा बेखौ आङो एसे खोन्थानि ओरैबायदि आरो चेलेन्ज भिडिअआ राउन्ड मोनथाम जागोन राउन्ड मोनथाम ओमफ्राय बे चेलेन्जआ मा बेखौ खिथाग्रोनोसै आङो 1, 2, 3 होनबाथाय दे मुथु आंनि गोदोनायाव हरलाय आखाइखौ रय थुथ'नाङा ओरैनो इदिल' होथ'बाय था इदि आरोना 1, 2, 3 होनबाथाय इरि इथुनो मोनगोन आरोना इथुनो मोनगोन ओमफ्रायो इथुबाला मिनिनो मोना मिनिनाया मिनिनो मोनगोन हाथाय देखायनो मोना आरो हाथाय देखायबाथाय जेनबाय इदि आरो राउन्ड मोनथाम जागोन ओमफ्राय जायनो देरहायो बेनो बेखौ मोलोंगोन आरो मा बिलाय आपेल जुस ना मिक्सारसो दां आपेलनिल' नामा आपेल जुस बेखौ मोलोंगोन गिलाससे फार्टि मोलोंगोन फ्रिजआव दोननायनि गुसु दासो बख'नानै लाबोदों ओमफ्राय जोङो चेलेन्ज भिडिअखौ दायो जागायलांसै जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम नायब्लानो जाबाय सोरबा सोरबा साननो हागौ आरोना मा बेकार चेलेन्ज भिडिअ होननानै ओमफ्राय ओरैनो दायो जोङो बेलासिहाय ओरैनो मोनसे चेलेन्ज भिडिअ बानायनो फानि टाइपनि होननानै साननानै बे भिडिअखौ बानायनो लादों आरो ओमफ्राय आंथ' मानसिफोरा खानाय सिननाङा होननानै कमेन्ट हरसोदोंमोन आं खानाय सिननो होननानै बुंनायाव ओमफ्राय नै आङो खानायखौ ससेल' सिनबाय सिनमारासै आं बारा नै बेखिनिल' सिनबाय आंना नै बेसिनि फायबायमोन ना खानाया ओमफ्राय बिसिनि जाबाय आरो बिजुआ बोरैबा जाथारबायमोन दि बिनिखायनो आं हारसिंनो सिननानै लाबाय बारा समान जादोंना जायाखै मिथिला सिनना लाबाय आरो ओमफ्राय दायो जोङो चेलेन्ज भिडिअखौ थाबैनो जागायलांसै न' मथु आखौ बुंनो जे बुंला दे मिनि होमबा खनसे माङा फासिबोला जायो ready 1, 2, 3 ओरै लाखादोब्रा ready होनबाथाय बिदि ओरै लाखाबाय था नोङो नै जागायनोसै आरोना बे फार्स्ट राउन्डआव सोर मिनिगोनथाय मिथिला 1, 2, 3 बाथाय इथुनो मोनगोन मिनिनो मोनगोन मिनिबाबो हाथाय देखायनो मोना हाथाय देखायबाथाय जेनबा नायलांबाय था लोगोफोर अरजाबनासो लाखानांगोन दे 1, 2, 3 जेनबाय 1 मिनिट फार्स्ट राउन्ड थांबाय लोगोफोर फार्स्ट राउन्डआव मुथुआ जेनबाय एबार सेकेन्ड राउन्ड एबारावबो बिदिनो दे जादो बाराखौनो र'आवबा जाथारगोन अरजोबना लाखाखौ गैया अरजोबना लाखा अरजोबबाय दे ready 1, 2, 3 अरजोबना लाखाब्रा इदि गैया दे मुथा लोगोफोर मुथा मेवजानो हाखायाना बियो खननायावबो जेनबाय आरो लास्ट एबार जाय देरहायोसै एबार लास्ट नोंना मानो मेवसोयो मेवनाया बारा मेवा मिनिनो ओंखारो एबार लास्ट राउन्डआव सोर जेनोसै आरोना ओरैनोथ' आं खननै देरहाखाबाय एबारनिया जासिगोन फाइनाल राउन्ड गरम नायबाय 1 माने जोङो फेनबो लायाखै फेना जागाव दे 1, 2, 3 दे र'ब्रा 1, 2, 3
गरमलायबाय मुथुआ जेनबाय लोगोफोर खनथाम राउन्ड थांबाय ओमफ्राय जोब्बाय आरोना चेलेन्ज भिडिअआ जोंना बेखिनियानोमोन मुथुआ जेनबाय आं देरहाबाय ओमफ्राय नैबेखौ आं दायो मोलोंसिगोन नोङो आंनो लखबनानै होनांसिगोन आरोना ओमफ्राय बे माबाजों लोंसे जों एसे खस्थ' खालामनायनि मोलोंसिगोन बेखौ सरति न' पुस्टार माथा आरो लोङा नों लोङा होखादो बेयावनो बेयावनो लोङा लिपस्टिक नाङा जों लोङा थान्दा मोननाय ओमफ्राय जोंना भिडिअआ बेखिनियावनो जोबनायनि लामायाव फैबाय माने जोब्बायानो होनजायो आरोना दाना जायफोरा जोंनि बे फानि टाइपनि चेलेन्ज भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला जोंनि भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय देरहानायाथ' आं देरहाबाय अब्लाबो सोरबा सोरबि मुथुजोंबो बहुत सापर्ट थायो नालाय ओमफ्राय बिनियाथ' ग्रीन लाभ सिम्बलमोन न' मुथु ओमफ्राय आंना रेड लाभ सिम्बल जायफोरा आंजों सापर्टआव दं रेड लाभ सिम्बल हरलायदो ओमफ्राय जायफोरा मुथुजों सापर्टआव दं ग्रीन लाभ सिम्बल हरदों आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै मा बुंनो जेबो बुंला दे बिदिब्ला बाय बाय गरमसोबाय